जादोंना जायाखैलाय लाइभ फैनायालाय आंनालाय हेलौ लोगोफोर हेलौ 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 जादोंना जायाखै जाखो फार्स्ट टाइम लाइभ फैदों र' इउटुबाव बेसेबा गोबावनि उनाव आरोना दिनैसो लोगोफोर कमेन्ट खालामलाय सोर सोर नायदों बरिं मोनदोंलै बिरादनो रावबो गैया नामा गथ'राबो खायसोथारलै गथ'राबो खायसोथार हस्टेलनि गथ' बिसोरो आरो माखासेया दङ बै रुम सिङाव दङ माखासेया दङ दिनै सानडे ना दिनै सानडेखाय माने ओरैनो फ्रि टाइमखाय माने सिनेमा नायदों खोमा जानांगौ टिभि नायदों सानडेखाय दा नै सानैया गेलेगासिनो दङ ओरै फैलाय नोंसोरबो ओरै फैलाय ओयाव था मा नाम नोंनि नामा खोन्थालाय हा मा क्लास मोनखो नोङो 1 क्लास सासेयालाय ओरै फैलाय इबो 1 क्लास एखे एखेसो होमबा ओइ सासेया फैदों लेंहरलाय सासेखौ